Birthday nani? Smita. Bisbang बोसोरनि birthday? 6 years birthday ना दिनै दसे उनाव केक हानोसै ना मोजां हादों नों केकखौ दे औ हेपि बार्थडे टु इउ होनसिगोन ने स्मिता दायो दसे उनाव ने दिनै नै दसे उनाव हेपि बार्थडे सेलिब्रेशन जानो थांगासिनो जोंहा नैबे नानिनि नै बे रुमावनो जागोन केक हानाया गथ'फोर मेरला फैखाबाय आरो Birthday to you. Happy birthday to you, Smita. Happy birthday to you, Smita. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, Smita. Happy birthday to you. Happy birthday to you. खानानै गावनो एसे नुगुरदो ओमफ्राय नोंसोरो जादो बिमाजों बिफाजों सानैजों खेबसेनो बेनो दान एसे दान होनानै सामरि दान होनानै बोर होनांगौ ओमफ्राय जों आर'ज होबाय
आफा जिवा खुलुमो जों गोथार इसोर आफा जिवा खुलुमो गोथाव जादों दा गोथाव जादों दे जा बिनानै जा ओरैबो माबाफोर नांबावगौ नामा मा मोनलाय जेबो नांला दे मा मोनजाखो सानद्र' हायै ने पुरि दाउ ओमफ्राय नै मा होनो बेखौ बुट मिस्टि खिर गासिबो दा दे नांबावगौबा बिनानै जा नांबावगौ नामा नानि नोंनो माबाफोर नांला नांगौबा बिनानै जा दे लाजिनाङा ओमफ्राय हांनाया मा जाखो जाबाय नै माबा दङ पुरि बेदर जाजोब्बाय आरोना मिस्टि गोथाव जादों दा नोंसोरा एसे नानि जादो आरामनो अमा बेदर दाउ बेदर नैबेयाव पुरि दङ पुरि नैबे बान्देलखि बान्देल पुरि बेसेबां जायो गोसो बायदि जा गोसो बायदि ना जानांगौ बिनानै जा ने बहायजोबखाबाय नै दाउ बेदर एकदम स्पेसियेल ओरैबादि टेस्टि जाखादों जाहैदों चिकेन लकेल चिकेन बे मिस्टि जाहैबाय नै बान्देलखि बान्देल मिस्टि लागाव जा जानो जाहैबाय नै माजों जाग्रा पुरिजों जाग्रा बरिया এটা হলো সবজি নাকি কি কি দিছে ইয়ার আচ্ছা আচ্ছা কাবলি বুট ओंखाम जाबायलै जाने बार्थडेनि ना पार्टि गोगोमथार दहाय पुरि अमा बेदर दाउ जाखांबाय आरो नै दा ओंखाम जाबावबाय डाबल पार्टियानो लास्ट ओमफ्राय दसे उनाव थांसै आरो जाखांनानै मालिकआ नै माबा रानगासिनो दङ जाखांबाय बार्थडे पार्टियाना दे एसे हाथायफ्रा देखायदो दानिमोन दाफुं जोंलारि नावलाय जोंलारि नालाय गैला बार्थडे गाला नै गैला सेस मेंबाय